हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि नैबे मनु बसुमतारी ब्लग फिन खनसे बरायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै जों बै जोंनिनो दालां सेराव पिकनिक जाहैनो नागिरदों लोगोफोर ज'नो मोनसे खाना जानो नागिरदों आरो लोगोफोर बेयावनो भिडिअ लानानै नोंथांमोननो आं शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Ya, आंनि लोगोनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरा गासिबो अननानै लोगोफोर अनलायबानो जाबाय लाइक कमेन्ट गासिबो खावलाजोबना हो लोगो प्रेसाराव खावलाजोबना हो जाबाय बाय गोजोननाय थाबाय ज' ग्रुपनि फट' देखायबाय आरो जों बेयाव माने भिडिअ बानायनानैनो फट' लाबाय आरो लोगोफोर जमाहायनो जाबाय आरो लोगोफोर जाखांनानै दसे रंजानोसै मोसानोसै मबाइल दामनानैनो दामग्राबो दे होनदो जोंना मा होनो लोगोखौ दे आंनि लोगोनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दे अननानै नै जोङो जाबाय दामग्राबो गैया जोंना दे एबार मिथिफेराखैमोन हाया मोजां मोनलायनाया माखौ होनो मिथिफेराखैमोन हाया गोसो थैलायनाया माखौ होनो सानफ्रामबो मबाइल हरदाव दिनैबो गाबोनबो लोगो हमदाव गोसोनि खोथा फोरमायदाव गोरबो बिखानि अननाय होदाव सिखला बैसो बायलुं गोसो आदिनि हले लांबाय सिखला बैसो बायलुं गोसो आदिनि बायग्रबलांबाय ओमफ्राय राइटसिनाव थुनांगौ नामा जों मोनालायबाय लोगोफोर नै खोमसिबाय सानबो हाबबाय नै थांनो सम जाबाय जों लोगोफोर खोमसिलायबाय आरो ना केमेराखौ जेबो मोजां उथिला नै फट' थिखोदों लोगोफोरा मोजां उथिला ना लोगो जों थांसै दा आयु केमेरायानो मबाइलानो गोलैना होदों लोगोफोर जों दा लासै नामायलांनोसै आरो बाय बाय मोनाबाय महरखौनो मोजां सिनायला नै जोंनि जानाय लोंनाया गासिबो जोबलांबाय हनै जोबनायाव बाय बाय खोमसि जाबाय लोगोफोर खोमसि जाबाय सानबो गैला हनै अखाफोरसो ओंखारबाय हनै अखाफोरखौ देखायनो